खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैगोन थारमाने जोंहा दिनै ओंखाम गोरलैनि खाना जागोन पार्टी जागोन बेखौनो आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो एसे दिन्थिलांनोसै स' जाय बिथांमोना इन्ट्रेस्टेड आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो गोसो गैयाबाथ' मा बुंनो ना नायनाङा लोगोफोर आरो नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामदो स' फैदो लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै Dawa, sini nama. Dek li. Nih lokal. Gila bisa. नोंसिनि गामिनिसो हाबा जानो फैनाय मोनदों दलबारियाव बिसोरो Beयाव दा गंसेयाव दाउ बेदर एवगोन जोङो दायो नायलांबाय थादो दाउ बेदर एवनायखौ आं एसे देखायनानै होनोसै लोगोफोर अरा जोंगासिनो जाबाय नै साराय होबाय साराया दुंसिगोन नै जोंना दाउ बेदर एवसिगोन बेयाव दाउ बेदर एवग्राया आनै आंनि आनै जायो बियो आनै इथिं हायन माबायदि संगोन नों आनै दाउ बेदरखौ मा होगोन थाव होगोन पियास होगोन मस्ला होगोन मा मस्ला होगोन जिरा ओमफ्राय मा होगोन लं ओमफ्राय इलाइचि जाब्रां आनैयाथ' बिराद गोथाव संखायो ना आनै जि गोथाव मोनखायो दा हाबा जाना थांनानैसो मोनजाला जों आनैनि संनायखौ नङाबा अब्ला आनैयानो संङै जाहोबाय थायोमोन जोंखौ फाटाफाटि गोथाव आनैया लिंहरथारलालै दाना आलासि जानो जोंखौ बिदिसो खालामखामादो नोङो आंखौ जि मोजां नुथारदोलै आनै नोंखौ समायना नुथारदो नै जोंना थाव लुबाय दाना बेयावहाय होसिगोन दाउ बेदरखौ मोजां संखादो आनै जोबाबा मिथिनाय नङानो नै दाउ बेदर एवदों दाउ बेदर लकेलसो लकेल जोंना दिनै ओंखाम गोरलैबा नै जोंना एवबाय पियास होबाय आनैया एवगासिनो फानलु होखानोसै होबासो मोदोमो फानलुखौ होजोबबाय फानलुखौ होफिनजोबलाय नामा मिथियाखैमोन नामा आनैया एसां गियाना फानलुखौ नायसनाखैमोन नामा फानलुखौ गियान नङा सानदों माबा गियानबाय सानदों माबाबो
जासिगोन दा बेदरजों होफागोन दा बेदर खालामगोन जिराफोरखौ होखाजोबनांगौ खासै होनांगौथ' आरो गोथाव जायो जिरा थोगोन ना इयाव खायनानै गुबैनि कलार बयलार दाउ आथिं खर'आ जाबाय जोंना मोनबाय आइथिं खर' नै आइथिं खर'खौ जालायनोसै जोंना आंबो मोनसे लाखिनोसैलै सानायनायनो बयलार आइथिं खर' गोथाव जादों ना सोर एवनायमोन दहाय नोंसोरनि एवनायानो गोथाव जादों न' आंबो जानोसै मोनसे जमा जमा एरनाया गोथाव जादों नबिता ओंखाम जानोसै नोङो रंगिना नोंबो जानोसै आयौ जानोसै क्या नाम है तुम्हारा नबिता बोरो ओह तुम स्कूल जाती हो यस तुम्हारा क्या नाम है रंगिना आयो नाम खोन्थानो रोंगौ जफाय इथिं नबिता नों दाउ बेदर जागोन ना अमा बेदर जागोन दाउ बेदर अमा बेदर जाया अमा बेदरखौ गोथाव मोना नोङो मानो दाउ बेदर जागोन रंगिना नों मा बेदर जागोन मा बेदर दाउ जागोन ना अमा जागोन दाउ जागोन ए अमा जाया दाउखौ गोथाव मोनो ए सानैबो गोथाव मोनोबा ए ru nengyalah di kau na why betul sangat deh kelai belum jangan nanggo tapi terus dah aku sense deh nanggo aku sense deh dalai abi gua bilang gudung deh utuh kali ya, betul sangat ada indah jadi dah. Roko. Pani bio. बहुत गरम खाना जाबाय ना गोथाव जादोंना जायाखै दहाय ओंखाम जालां होनबा जाया होननाया ओंखाम जालांदे आबै जागोन ना जाया जागोन गोथाव जादों जा ओंखाम जाबायलै आरो नोंखौ नुसिगोन दे मबाइलाव नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालाम स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय see you in the next video